স্যার কি করব আপোনাক ক্যান্ডিডেট হিসেবে ঘোষণা কৰি দিলে আপোনাৰ পাৰ্টিৰ পৰা কেনেকৈ লাগিছে মনটো মনটোতো ভাল লাগিছে এতিয়া মোৰ দায়িত্ব বাঢ়িল মই জিকিব লাগিব জিকাৰ পিছত মই ৰাইজৰ কাম কৰিব লাগিব মোৰ দায়িত্ব বাঢ়িল মোৰ ফেমিলি মেম্বাৰ আৰু বাঢ়িল দলত থাকিতো মই যিখিনি কৰিব লাগে কৰিছিলোঁ এতিয়া আৰু বেছি হ'ব মোৰ দায়িত্ব আৰু জিকাৰ কথা বহুতে কৈ আছে যে কিমান ভোট পাব নাপাব মইতো ক'বলৈ টান পাওঁ ইমান অভিমানী হিচাপে মই ইমান হাজাৰ পাম সেইটো মই নকম তবে এইটো কথা স্পষ্ট অন্য দলতকৈ আমি বেছি ভোট পাম একেবাৰে স্পষ্ট হৈ আছে বেছি ভোট পোৱা মানে আমি জিকিলোঁ সেইখিনি কথা আশা আছিলে মই পাব বুলি আপুনি আশা আছিলে নেকি আগৰ পৰাই আপোনাৰ আশা আছিলে নেকি হয় এইটো বহুত দিনৰ পৰা প্ৰজেক্ট কৰি আছে পাৰ্টিৰ পৰা প্ৰজেক্ট কৰি আছে ৰাইজেও বিচাৰিছে ৰাইজৰে এইটো অনুৰোধ ৰাইজে সদায় কৈ আছে যে আপুনি এইবাৰ আহিব লাগে ৰাইজৰ সেৱাতে আপুনি ওলাব লাগে পলিটিক্সত ডাইৰেক্টলি এতিয়া আৰু ৰাইজক কি আহ্বান জনাব আপুনি ৰাইজৰ যেনেকৈ মৰম দিছে আজিলৈকে যেনেকৈ মৰম দিছে আগলৈকেও মৰম দিব বুলি মই আশা কৰিছোঁ সেইটো মই অনুৰোধ ৰাখিছোঁ জিকি যাব লাগে আৰু মই ৰাইজৰ লগতো থাকিব লাগে ৰাইজৰ লগতে থাকিব লাগে ৰাইজৰ কাম কৰিব লাগে ধন্যবাদ गिबियावनो आंखौ बिजाथि महरै बे 31 नं सिडली समष्टियाव बिजाथि महरै सायख'नायनि थाखाय आं गिबियावनो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर होयो बेजों लोगोसे जोंनि इउपिपि दोलोनि आफादगिरि प्रमद बर' सार बिथांखौबो आं साबायखर होयो मानो होननानै बुङोबा बिथाङा गोबाव समनिफ्राय खुब सम्भब आंनि मावनाय दांनायनि सायाव हयथ' स्टाडि खालामदोंमोन अबजारभेसन खालामदोंमोन दा बिथाङा दिनै बिजाथिखौनो होबाय बिनि थाखाय आं एकदम गोसो गोरबो सिंनिफ्राय बिथांनिसिम साबायखरखौ आं बावो बेजों लोगोसे फाउन्डार प्रेसिडेन्ट जोंना मानगोनां उरखाव गोरा ब्रह्म बिथाङाबो आंखौ सायख'नायाव बिथाङाबो मदद होदों बिनि थाखायनो बिथांनिसिम साबायखर बावो लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथांखौबो आं साबायखर बावो मानो होननानै बुङोबा बिथाङा गोबाव समनिफ्रायनो नायबाय थादों आरो बे ओनसोलाव माबायदि खामानि मावनो हागोन बेखौ नायनानै बिथाङाबो मदद होफादों बिनिखायनो साबायखर होदों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट सासेबाव जोंहा काथिराम बर' बिथाङाबो हेफाजाब आरो मदद होदों बिनि थाखाय आं साबायखर बावो बेजों लोगोसे अमेन सेलनि आफादगिरि प्रतिभा ब्रह्म बायदेव बिथांनोबो आं साबायखर गोसो गोरबो सिंनिफ्राय बावो मानो होननानै बुङोबा बिथांमोनजों आं गोबाव सम खामानि मावबोबाय आरो बिथाङा गोबां समाव गोबां हेफाजाब आरो मदद खालामबोदों बिनि थाखायनो आरो दिनैसिम बे सेलेक्सन खालामनायाव बिथांनिबो आखाइ दङ बेनिखायनो आं बिथांखौ साबायखर होयो लोगोसे राजु नार्जारि माधव सेत्री बिथांमोनाबो गोबां बे सेलेक्सन खालामनायाव हेफाजाब आरो मदद खालामदों बिनि थाखाय आं बिथांमोननिसिम साबायखरखौ बावो आरो गोबां सेन्ट्रेल कमिटिनि दैदेनगिरिफोर दङ आं मोखाङाव रायख'नो हायि बुंख'नो हायिफोर दङ बिथांमोननोबो आं गोसो गोरबोनि साबायखरखौ बावो रायजो राजानिफ्राय आं बेखौनो आशीर्बादखौ लुबैयो मानो होननानै बुङोबा जोंना सिडली समष्टिया 31 नं सिडली समष्टिया गोबाव बोसोर माने गोग्लैसोनानै थादोंमोन बिपिएफनि 17 बोसोर आमोलाव जेबो खामानि मावाखैमोन जाय प्रतिनिधि जानानै थांदोंमोन सासे बिथाङा मावनो हायाखैमोन मावाखैमोन गोसो जानानै मावाखै ना माबा खारनाव मावाखै बेखौ आं मिथिस' हाया नाथाय थांनाय बाराव इउपिपिएलनि बिजाथि मानगोनां जयन्त बसुमतारिया देरहाखांनायनि उनाव गोबां बे ओनसोलाव खामानि मावदों दलां लुफुंदों दै खुरखानायफोरखौ होबथादों लामा बानायदों गोबां मडेल अंगनाबादिनि न'फोरखौ लाबोदों आरो गोबां खामानि बे जों बुंस'हायै नुस'हायै खामानिफोरखौ मावबाय थादों बेनिखायनो एबार जि आद्रा थानाय खामानिफोर दङ बे खामानिफोरखौ मावनो थाखाय आंनि थाखाय रायजोफोरनिफ्राय आशीर्बाद नांगौ रायजोफोरनि सहाय सहजुगिता आंनो नांगौ आरो आंबो रायजोफोरजोंनो थानानै आद्रा थानाय खामानिफोरखौ जाहाथे मावफुंनो हायो बेखौ आं इसोरनि खाथियावबो आर'ज गाबो आरो रायजोफोरनि खाथियावबो आं मदद लुबैयो बेखिनि